दावराव देख्रेब नार्जारि आरो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथांमोना मा बुंगोन हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव जेराव दावराव देख्रेब बिथांमोना ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ दखल खालामनानै थानायफोरखौ होखारजोबनांगौनि दाबि दैखांबोबाय थादोंमोन। नंगौ बिटिसिआव माब्लाबाबो प्रमद बर'नि एभेक्शन खालामनायखौ गनायनो हाया बे बाथ्राया हाग्रामा महिलारि बिथांनि नोटिस दियासे प्रमद बर' सरकारे बेखौ आमी कन्डेम दिसु। गुबुन फारसेथिं बिजिरसालिया जा बिथोन हरो जों बेखौसो मावगोन सोरबा बुंनायजों जों खामानि मावा आरो जेरैखि जाया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेननि बेरेखायै दखल खालामनायनि सायाव एक्शना जाखागोन आरो बे बाथ्राया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि बिथोन होयो बिदिनो मावनो गोनां जागोन मानोना बयबो मिथिगौ जे बेल एन्ड ब्लकआव एभेक्शन जानाया रोखा। नोंथांमोना मिथिगौदि हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'आ जाबायदि बिटिसिआव एभेक्शन खालामनायखौ माब्लाबाबो गनायनो हाया आरो 2003 मायथाइनि आयेननि बायदियै गासैबो बिटिसिआव थानो मोन्थाय दं होननानै खौरांगिरिनि गेजेरजों रोखा रोखा बाथ्रा बुंनायखौ नाथाय बे समाव मोनसे सोंथिया ओंखारोदि हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव दावराव देख्रेब आरो सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि बिथांमोना मा बुंगोन हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्रानि सायाव दावराव देख्रेब बिथांमोना गोबां बार गले गले ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ होखारजोबनांगौ होननानै दाबि खालामबोबाय थादों आरो दावराव देख्रेब बिथांमोना बुंनाय बायदिनो प्रमद बर' बिथाङा एभेक्शन खालामनो थांगासिनो दं नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा एभेक्शन खालामनो होआ। हाग्रामा महिलारिनि बे बाथ्रायाव दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना सिरि थागोन नामा? मा बुंगोन हाग्रामा महिलारि बिथाङा एभेक्शन खालामनो होआ बुंनाय बाथ्रानि सायाव दावराव देख्रेब सानसुमा खुंगुर बिथांमोनहा सिरि थागोन नामा? हाग्रामा महिलारि बिथांनि बे बाथ्रायाव बियो गोबां रायजो राजा बिथांमोननि गोसोआव सोंलु सिखारदों आरो सिखारखागोन। दावराव देख्रेब सानसुमा खुंगुर बिथांमोनहा हाग्रामा महिलारि बिथांनि बिटिसिआव एभेक्शन खालामनो होआ एबा जेराव एभेक्शन जागोन बिसोरनि न' थांनानै सावरायहैगोन बुंनाय बाथ्रा बुंनायनि सायाव मा बुंगोन आरो बाथ्रा बुंगोन ना बुङा बेखौ फैबाय थानाय समासो मिन्थिसिगोन। आजिखालि जे बिटिसि अঞ্চলত इभेक्शन কৰিব কাৰণে नोटिस दियासे प्रमद बर' सरकारे बेखौ आमी कन्डेम दिसु कन्डेनेशन কৰিছো আৰু 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত চুক্তি মতে সবে থাকাৰ অধিকাৰটো আছে এই হিচাপত আমি সেই ইভেকশ্যন নটিচ দিয়াটো আমি কন্ডেম দিছো আৰু আমি সোমবাৰৰ পৰা য'ত ইভেকশ্যন নটিচ দিছে তাতে বিপিএফ দল হিচাপে আমি যাই পেলাই ৰাইজৰ লগত আলোচনা কৰি আহিম কি কাৰণত আপোনালোকক ইভেকশ্যন কৰিবৰ কাৰণে নটিচ দিছে এইটো ইলিগেল চুক্তি মতে ইলিগেল এইটো আমি কেতিয়াও গ্ৰহণ কৰিব নোৱাৰিম বিপিএফ দল হিচাপে। আজিকালি যে বিটিসি অঞ্চলত ইভেকশ্যন কৰিবৰ কাৰণে নটিচ দিয়া আছে প্ৰমদ বড়ো চৰকাৰে এইটো আমি কন্ডেম দিছো কন্ডেনেশ্যন কৰিছো আৰু 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত চুক্তি মতে সবে থাকাৰ অধিকাৰটো আছে এই হিচাপত আমি সেই ইভেকশ্যন নটিচ দিয়াটো আমি কন্ডেম দিছো আৰু আমি সোমবাৰৰ পৰা য'ত ইভেকশ্যন নটিচ দিছে তাতে বিপিএফ দল হিচাপে আমি যাই পেলাই ৰাইজৰ লগত আলোচনা কৰি আহিম কি কাৰণত আপোনালোকক ইভেকশ্যন কৰিবৰ কাৰণে নটিচ দিছে এইটো ইলিগেল চুক্তি মতে ইলিগেল এইটো আমি কেতিয়াও গ্ৰহণ কৰিব নোৱাৰিম বিপিএফ দল হিচাপে। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव